खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि लाइमोनफोरा फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिंजोंबो गोजौ फारसे दावगालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो बिदांस्रि मुसाहारिया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गलाघाटनि जुनाकी नोगोर राजहुआ प्रेक्षागृहायाव खुंजानाय नैथि UKAA क्लाब काराटे चेम्पियनशिपआव देरहासार जानो हादों। नंगौ 30 आरो 31 आगस्तआव गलाघाटनि जुनाकी नोगोर राजहुआ प्रेक्षागृहायाव खुंजानाय नैथि UKAA क्लाब काराटे चेम्पियनशिपआव बिदांस्रि मुसाहारिया बेंटल काराटे एकाडेमीनि फोरोंथाय होनायाव चिरां जिल्ला गेलेमु आफादनि जानानै जुनियर आइजो 55 केजि थाखोआव सिलभार मेडेल लाना देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बिथाङा गवायाव खुंजानो गोनां KIO फेडारेशन काप काराटे चेम्पियनशिप 2025 आव गावनि सोमोनांथाव गेलेनायनि दिन्थिफुंनायजों जायगा आवग्रिनो हादों। बिथांनि गोब्राब नाजानाय आरो गावखौ गेलेनाय बिथिङाव बावसोमनाया गासै चिरां काराटे गेलेगिरिखौ थुलुंगा होबाय आरो गासै बर' हारिनि गेलेगिरि बिथांमोनखौबो थुलुंगाखांहोयो। खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि लाइमोनफोरा फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिंजोंबो गोजौ फारसे दावगालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो बिदांस्रि मुसाहारिया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गलाघाटनि जुनाकी नोगोर राजहुआ प्रेक्षागृहायाव खुंजानाय नैथि UKAA क्लाब काराटे चेम्पियनशिपआव देरहासार जानो हादों। नंगौ 30 आरो 31 आगस्तआव गलाघाटनि जुनाकी नोगोर राजहुआ प्रेक्षागृहायाव खुंजानाय नैथि UKAA क्लाब काराटे चेम्पियनशिपआव बिदांस्रि मुसाहारिया बेंटल काराटे एकाडेमीनि फोरोंथाय होनायाव चिरां जिल्ला गेलेमु आफादनि जानानै जुनियर आइजो 55 केजि थाखोआव सिलभार मेडेल लाना देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बिथाङा गवायाव खुंजानो गोनां KIO फेडारेशन काप काराटे चेम्पियनशिप 2025 आव गावनि सोमोनांथाव गेलेनायनि दिन्थिफुंनायजों जायगा आवग्रिनो हादों। बिथांनि गोब्राब नाजानाय आरो गावखौ गेलेनाय बिथिङाव बावसोमनाया गासै चिरां काराटे गेलेगिरिखौ थुलुंगा होबाय आरो गासै बर' हारिनि गेलेगिरि बिथांमोनखौबो थुलुंगाखांहोयो।